गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ थांनाय 16 एप्रिल खालि गुफुर हालामनि टक'बारियाव रंजालि बैसागो मोसानानै फैनाय समाव साबा बर' लाइमोनफोरा हरखाबै गारिनि जाब्रबथायाव जिउ गोमानाय जाथायखौ लानानै NLB आफादा रादाब बिबुंसानि गेजेरजों गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। बिश्वनाथ जिल्लानि गहपुराव बैसागो मोसानो थांनाय साबा लाइमोनफ्रा गारिनि जाब्रबथायजों जिउ गोमानाय आरो माखासेया गोब्राबै जखम जानाय जाथायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायदों NLB आफादनि फारसेनिफ्राय। सेडलि चिरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि लांदां बैसागो फालिनाय हाबाफारियाव चिरां जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि मुर्शिद दिलीप कुमार बसुमतारी बिथाङा बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो। लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लानो हायो चिरां जिल्ला एबसुनि नेहाथारि दैथुन कुमार बसुमतारी, असला औवारि, बाथ्रा दान्थे नेहाथारि पाखन ब्रह्म आरो लोगो थुनलाइ नेहाथारि लांगोना बसुमतारी बिथांमोना। चिरां जिल्लानि धालिगाव बाजाराव थानाय ट्रास्ट फिल्डआव उदांस्रिनि आलारि प्रेमसिं ब्रह्म थावनियाव उदांस्रिनि आलारि प्रेमसिं ब्रह्म बिथांनि 16थि रुंसारि साननि फालिथायाव BTR चिफ प्रमद बर'आ बिबार बावहैदों। प्रेमसिं ब्रह्म बिथांनि दुलाराय बर' माहारिनि थाखाय मावलांनाय माखासे सुफुंख'हायै खामानिफोरखौ बर' माहारिया अरायसम गोसोखांबाय थागोन होननानै BTR चिफ प्रमद बर'आ बुंदों। बिथाङा बर' माहारिनि सोमावसारनायनि सासे गोख्रों दैदेनगिरि हिसाबै बाहागो लादोंमोन आरो लोगोसे 1993 मायथाइयाव जानाय गिबि बर' एकर्ड BSनिबो सासे सागानगिरिमोन। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बैसागु बोथोराव लाइमोनफोरा जौ लोंनानै गारि सालायनाय आरो गारि सालायनायाव आयेन बायदियै सोलिनाय लोगोसे थांनाय गोदान बोसोराव फोसावनाय माखासे आयेनखौ फिन लाबोनानै साधारन सुबुंखौ रैखाथि होनो थाखाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद जथायै आसामनि गिबि मन्थ्रि बिथांनो गांसे गोसोखां बिलाइखौ क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि हेफाजाबै दैथायहरनाय जादों। दिनै ब्रह्म धोरोमनि फोसावगिरि आरो बर' माहारि समाज फोसाबगिरि गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि 163थि गोथार जोनोम सान। बिथांखौ मान होनायनि मुङाव बिथांनि मुसुखाखौ क'क्राझारनि बडलेण्ड मुलुगसोलोंसालियाव बेखेवनानै होयो BTR चिफ प्रमद बर'आ। मुसुखा बेखेवनायजों लोब्बा लाखिना दिनै बडलेण्ड मुलुगसोलोंसालियाव गुरुदेव कालिचरन ब्रह्म बिथांनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै जयग' होनाय जायो आरो लोगोसे BTRनि गासैबो रायजो राजाफोरनि सुखु गोजोननि थाखाय इसोरनि सेराव आरज गाबनाय जायो। मख'नो गोनांदि गुरुदेव कालिचरन ब्रह्मआ बर' माहारिनि थाखाय होलांनाय बिथांनि सुफुंख'हायै बिहोमाया जोंनि गेजेराव अरायसम थालांसिगोन। धेमाजि जिल्लानि सिमेन्टसापरनि SP बर' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंगा 30थि रंजालि बैसागु बिदाय फोरबोनि गाय खुन्थियाखौ SP बर' गोजौ फरायसालिनि बारग' लोगो फोरोंगिरि मनुराम बसुमतारीया गायसननानै होयो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। उदालगुरि जिल्ला एबसुनि बानजायनायाव 9थि रंजालि बैसागु खुंदों। दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानि बानजायनायाव खुंगा 9थि रंजालि बैसागु फालिदों। उदालगुरिनि दुर्गा फुजासालिनि लांगोनायाव सानसेनि मेहेरगोनां बायदि हाबाफारिजों रंजालि बैसागुखौ खुंफुंदों। रंजालि बैसागु फालिनाय हाबाफारियाव मिरु एबसुनि आफादगिरि मानवगिरि दिपेन बर'आ बाहागो लाहैयो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय।